खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 10 मे 2023 बाराय जायो बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। सिपाझारनि आइसि निताइ चन्द्र रयखौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय पकिराग्राम पुलिसा एरेस्ट खालामबाय। निताइ चन्द्र रयआ सासे सिख्लाखौ जुलि खालामनो थाखाय रादाय होनानै देहायारि सोमोन्दो लाखिनानै एबा जिनाहारि खालामनानै थगायनानै जुलि खालामाखैमोन। बेनि उनाव सिख्लाया पुलिसनो केस होनायनि उनाव पुलिसा निताइ रयखौ एरेस्ट खालामदों आरो एरेस्ट खालामखांनानै क'क्राझार पुलिसा साननैनि थाखाय 10 मेआव लाखिनाय जाबाय। फिसाज्लाया बिफाखौ बुथारबाय। आसामनि बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय आनन्द बाजाराव बिफाखौ फिसाज्लाया हालेवग्रा मुवाजों गाग्लोबनानै इनाय बुथारदों। बिफाया जेब्ला हरनि समाव जौ लोंनानै जौ फेनानै न'आव फैनायाव बिफा आरो फिसाज्लानि गेजेराव नांलाय खमलाय जानायाव नांलाय खमलाया गेदेर जानानै बे जाथाया जादों। बुथारजानाय बिफानि मुङा जाबाय धनन्जय डेका आरो बुथारग्रा फिसाज्लानि मुङा जाबाय धरणी डेका। बे समाव फिसाज्लाखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। माजुलिनि एमएलए भुबनगाम बिथाङा सनितपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बालिपारा तहसिलाव बिसोरनि गारिया गंसे बोलेर' गारिजों सौदावनानै जाब्रबथाय जानायाव एसे जोखोम जादों आरो बेजों लोगोसे गारियाव बिथांनि बिसि, फिसाज्ला आरो न'खरनि मानसिफोरबो दंमोन, नाथाय बिसोरो जेबो जायासै होननानै मिथिनो मोननाय जादों। आइपिएल आयेननि बेरेखा आइपिएल खेलायाव जुवा होगासिनो दङ। बङाइगाव पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै सोलिबाय थानाय आइपिएल खेलायाव आयेननि बेरेखा जुवा होग्रा 9 सुबुंफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय शाह आलम, आसमात आली, आब्दुल राशिद, आब्दुल रहमान, आब्दुर रहिम, साइफुल इस्लाम, राशिदुल इस्लाम आरो दुलाल मजुमदार। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों खेबसेनो 14 सुबुङा अबथिरायै जिउ गोमानांगौ जादों। मध्य प्रदेश रायजोनि कारगनाव मैया फुंनि समाव गंसे खारबाय थानाय बास गारिया ब्रिज सानिफ्राय गाहायाव गोलैलांनानै जाब्रबथाय जानायाव 4 सुबुंफोरा अबथिरायै जिउ गोमादों आरो बे जाथायावनो गुबुन 20 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादों आरो बे बासआव गासै 50 सुबुंफोरा दावबायगासिनो दंमोन। लोगोसे बे जाथायाव थैनाय सुबुंनि न'खरनो मध्य प्रदेश सोरखारा न'खरसेयाव 4 लाख रां आरो जोखोम जानायफोरनो फाहामथायनि थाखाय 50,000 रां आरो 25,000 रांखौ होनाय जागोन होननानै फोसावनाय जादों। btcआव बिसायख'थिनि बारहुंखा बारजेनबाय। बिपिएफ इउपिएल आरो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव जयेन जाबाय थानाय खौराङा सौफैबाय थानाय समावनो आरोबाव बिजेपि हान्जायाव गोबां सुबुंफोरा जयेन जागासिनो दङ। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बनरगावआव गासै 120 सुबुंफोरा बिजेपि हान्जाखौ बजबनानै बिजेपि हान्जायाव जयेन जादों। बे आफादनि गेजेराव राजकुमार ब्रह्म बिथाङा बुंनाय बायदिब्ला फैगौ 2025 मायथाइनि बिटिसिनि बिसायख'थियाव बिजेपि हान्जायानो सोरखार दागोन होननानै रोखा बुंथिदों। आरो जोङो रायजो राजाबो जों आन्दाज मोनबाय। आं दैलि फ्राय मण्डल गिदिंगासिनो दं। साफ्रोमबो रायजो राजाया एबार थिरां खालामनानै दं जे एबार बिजेपिनि सासनखौ नायनो होननानै। दा गुबुन गुबुन पार्टियाथ' अलरेडि बिपिएफ इउपिएलखौबो नुगासिनो दं। रायजो राजाफ्रा लुगैनाय मथे जाफुङाखै। ओमफ्राय माखासे दानो जोंनि गेजेराव बर'फोरनि गेजेराव बिजेपिया बाहेरा पार्टि माबा पार्टि बेफोर मिस ब्रिफिं बा कनफिउजन दं। बे जिनिसफ्राबो दा लासै लासै गैला। जोंबो रायजोनि गेजेराव हाबनानै जोङो उन्नतिनि खाथिराव जों रायज्लायदों आरो दुखिया मानसिफोरखौ जों डेभेलप खालामनांगौ बे लाइनाव मावगासिनो दं। रायजो राजाबो सहारि होदों। दा जोंहा आसा दं 2025आव जों हारसिंनो सरकार दानो हागोन। बेखौनो बुंनानै फोजोबबाय। 120 जन जयेन जादों। बाहाय नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि